Hey guys, दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो नायबावनाय थाबाय। जुदि बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै, नोंथांमोना नायलांबाय थादो। नैयाव जोंहा मा फुलि गायदों देखायनो दं। नै बेयाव लावबो दं, मानि प्लेन्टबो दं। ओरैनो गायजाबना होदों आरोना बेखौ। ओमफ्राय नै बेनि नामखौ मा होनो मिथिया। ये दावदै फुल बिबारा फिसा जादा, बेयो बानलु। बेयाव मा दङ र' खोथानि। ये बिबार, ओमफ्राय नै बेयो मानलानाय बिबारानो आरो बेबो मानलायो। ओमफ्राय नै गंगार दुन्दिया। ओमफ्राय बेवहाय आङो दुन्दियाबो फोना होदोंमोन दे, रज'वाखै। नै बेगरफोरा मानो रज'वाखैथाय? मोनसे टाबावनो मा गायो नुवाखै। नैयावबो दुन्दिया फोदोंमोन आङो, बेयावबो रज'वासैनो। बेयाव पात गाजा आरो बेयाव दुन्दिया फोना होदोंमोन, होमबाबो रज'वासै। नैबे फांसेल' रज'बाय, बेयो नैबे फांसेल' रज'बाय। बे फांसेयाबा बोरै रज'खो, माखासेया मानो रज'वासैथाय? ओमफ्राय गैया, रज'वासै। आंनि फिसा बिबार बागानबो होनजाथावा, ओमफ्राय मैगं बागानबो होनजाथावा, मोननैबो लागायनाथाय आरो। ओमफ्राय नैबेवहाय लाइ फोदोंमोन, रज'बाय लाइआ नै। ओमफ्राय नैयो सामब्राम गुफुरमोन आरो दे, सामब्राम गुफुर ओरैनो बेगरखौ थुना होदोंमोन, ओमफ्राय रज'बाय नै। लाइआ एसे रोजा जादों। ओमफ्राय नैयावबो बानलु फांसे आरो, ओमफ्राय इयावबो दुन्दिया माबादोंमोन, फोदोंमोन, खिन्थु रज'वासै। दुन्दिया रज'थ'वाखै आरो, खोबना दोनगासिनो। दा रज'दोंना रज'वाखै नायखोमानि र'। दुन्दिया थाबखौनो रज'नो नागिरा, रज'वाखै नै। बेगरा सायावसो जाना दं, रज'वाखैनो। नैबे टाबाव फोनाया आं फोदोंमोन आरोना, ओमफ्रायो मा होनो दैयाव साननै सोमनानै फोदोंमोन आं, खिन्थु जायाखैनो माथो। ओमफ्राय बियो जोंना बोराया फोदोंमोन, खिन्थु बे माबायाखै, मा होनो सोमाखै आरो दैयाव सोमाल'सिनो डाइरेक्ट इयाव फोना होखादों। आरो एखिजाय दंबावो र' बिबार, फ्रन्ट साइडआव सिगांखै। नैबेखौ न'आव थांनायाव लाबोदोंमोन नार्सारिनिफ्राय। नैबेयो बिबार बारहां जाना दं नै, जि मोजांनो। बियो जेसेबां गोरलै खिलिगोन ना, नै बिदि गोरलै खिलियो, बिलाइ गोरलै खिलिगोन, दालाइ गोरलै खिलिगोन, एसेबांनि बियो बिबार माने बिदि माबा ओंखारबाय थायो आरो। बिराद मोजां बियो। गोजौ जायाखै आरो ना, जालांगोनसो नामाथाय। नैबेखिजायना एसे गोजौ जाबायानो। ओमफ्राय बेनि नामखौ मा होनो मिथिया, बेयो मालिकपुरिनिफ्राय लाबोनायमोन। बेयो थुलुंसि बिजौखौ खेबस'बाय। एल'भेरा आंनि बिबारा। सान्दुंआ जि ओंखारबायानो। नायलाय आमलाया नै जि थखा थखा थायना दं, खिन्थु गोफाथार इनि आमलाया। आङो दाखालि बिना जादोंमोन हाननायखौ, जि गिदिर गिदिर आरो इयाव फिसा नुदों, खिन्थु जि थखा थखा थायना दं। नै जोंहा ओंखाम जानो नागिरबायानो दानो। ओंख्रिया र' खोन्थानि। नै ओंख्रिया माबा फुलकबि आलु भाजि, ओमफ्रायो बेयो हरनि दाउ झालमोन आरो बिदै। बेजों जाबाय, दा फुं नालाय।
बेखायनो बिदिनो जाग्रोना लानोसै नै जोंना फंबाया थांसिगोन इयो ओंखाम जाखांनानै दा माबायाव दं आरो बासआ 10:30 ना 10:30 बास दं आरो हारसिं थांसिगोन बियो नै गारियाव दोनहैनो ओंखारबाय आरो फंबायखौ बास स्टेन्डसिम दोनहैगोन आरो एनै रेडि जाबाय हारसिंसो थांनांसिगोन दोनहैग्रा मानसि गैया बेनाबो डिउटि दङ ओमफ्राय आंनाबो माने एसे गारमाया मोजां माने गारमायाव नै दिखिनियाव बिराद माने मोननाय बायदि जाना दं सिङाव ओमफ्राय सासोदो नैयाव एसे बुदो बेखौनो दा डाक्टरनाव देखायबोनोसै बे माबाखौ फंबायखौ दोनहैनानै दोनना फैनायावनो देखायबोखानोसै आंबो हारसिं थांनो हाया नालाय हारसिं थांनानै आंखौ फैफिननो हाया आङो बोरैबा गिनाय मोनो आरोना हारसिं थांलाय फैलाय खालामनो ओंखायनो ओमफ्राय दा फंबाय हारसिं थांनांसिगोन हारसिंथ' एगारहरनो गोसो गैयामोन मा खालामनो दा बेनाबो स्कुला खुलिबाय दा माने क्लास जागासिनो बेखायनो दोनना फैनोसै गारमाया बिराद मानोबो आरो गुजुयोबो माने ओमफ्राय खुदै मन'लांनो हाया आरोना बिराद सासोयो गोब्रानो बिराद सायो माने गारमाया नै रिक्सायाव गाखोबाय दा थांबाय थानोसै बास स्टेन्डसिम खानाया मासे थिया जादों आरो बैखिनियावलाय ओरै हुस्लि माखौ नै बास स्टेन्डआव सौफैबाय शिवसागरनि बास स्टेन्डआ नै बेनो नै बास स्टेन्डआव जिरायबाय दं जोङो मानसियानो गैया हारसिंथ' एगारहरनो गोसो गैयामोन मा खालामनो दा एगारहरनांसिगोन गिलुंनो मोजाङै थांनांसिगोन आरो बासानो दाबो फैयाखै नेबाय दङ जिरायनानै बागुलायो जिराय नेनो जाफैबाय अबेयोनो अबे थांनो ओइ नै गुमै थानायाव गाखोबाय नै ओइ अबेयाव थागोन ओइ इमान लास्टाव मोनबाय जे हा मोजाङै थांदो मन ओइ मन थांदो बाय बाय ओंखारलाबायनाङा दै डाइरेक्ट सिद्दा थां न'आव सहैबाथाय दै बेयाव डाक्टरनि एपइन्टमेन्ट लाना थांनो नागिरदों आंनि गारमानिखौ फंबायखौ दोनना फैबाय दा न' सफैबायानो आरो बेनि न'आ बोरैबा मोनबाय दं गोसोखौ हारसिं एगारहरनानै माब्ला सहैगोन बेखौसो सानगासिनो आङो दा बियो 2टासोआवसो मोनहैगोन आरोना 4टायाव मोनहैयो 4 घन्टा लायो आरो माब्ला मोनहैगोन गोसोआ गुद मोनबाय दं थाब मोनहैबा हामगौमोन मोनहैया जासे बिराद गोसोआ गुद मोनबाय थासिगोन आङो माब्ला मोनहैगोनथाय 4 घन्टा गोजो नांगौ बोरैबा मोनोना हारसिंनो फैफेराखैबो जेरावबो थांफेराखैबो बियो एबारसो फार्स्ट टाइम बियो हारसिं थांगोना आरो जेरावबो एगारलाबायनो बायो नायनोसै थाब मोनहैबा हामगौमोन सफैबाय
गारमा सानायखौ नैबेयाव नायफैदों आरो कल'नियाव नायनो फैदोंमोन नायखांबाय दा थांनोसै मुलिखौनो मोनजोबाखै बैयावसो फार्मासियावसो लायनांसिगोन बैनो मेडिकेला बैयो आरो मानसियानो गैया एखे ओंखारजायो नै माबा सिगांनि गेटआ एखे थाबाय आरो जों एखे हाबना फैदोंमोन दा नै ओरै थांसै जों एखे नै एखेजाना सब कल'नि गोजा आरो ओरै मायो चिल्ड्रेन पार्क बेयो मेन एन्ट्रेन्सनो आंथ' एबारसो फार्स्ट टाइम फैदों माने दिनैसो जों इमारजेन्सि डाक्टरनावसो नायदों आरो ना नैबेयावसो नायोमोन नैबेयाव फुङाव माने आंना गारमाया माननाया बारा जानायखाय फैबाय माने दहायो बैयाव माबा लानाया जायासै ओंखायनो इयाव फैबाय कल'नियाव गुसु बार जाबानो बारा जायो आंना गथ'फ्रा गेलेगासिनो गोजौआव नैनोमोन गेटआ थांबाय टेब्लेट लांसै मुलिखौनो मोननो नागिरा नै जेने तेने मोनबाय नैयाव नागिरै नागिरै रुनाय जाहानदों इयो 40 थाखानो नैबे माबाया नैयो 30 थाखा इयो 20 थाखा गिलासा नालाय जाना नायनि माबायदि गुदुं गुदुं माने सिङाव गरम जाहोबाय थायो आरोना एवगोनसो नामा मीटर की আছে হিটার লাগি আছে নেকি माने जखाखौ मिन्थिथारो ना नै जानोसै 20 टाकानिया फिसा गोरलै आरोना जुखामा जानो गोथाव पेकेटआव आहे नेকি नै दायो सफैबाय मेडिकेलनिफ्राय मुलिखौ मा मा हरदों नायनि र' नै बिसिनोल' मुलिखौनो जि नागिरबाय मोना नै बिसिनोल'थार बेखौनो खैथाव फार्मासियाव नागिरदों मोनाबो मोना जेने तेने मोनबाय बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै गोदान भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय गाइस